Hello Assam, hello Bodoland, Kulumbai. This is Padmini Kolhapure and I'm super excited because I'm coming to Assam Guwahati on the 25th of November for the 6th Bodo Film Award ceremony happening in Guwahati on the 25th of November. Looking forward to seeing you all there. Gajantan. गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय आं फैलाव बसुमतारिया फोसावनो लादों दि मैया एग्जिकिउटिभ बडियाव लानाय थिरांथा हिसाबै दुलाराय बर' आर्टिस्ट एसोसिएशननि बानजायनायाव 25 नभेम्बराव गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव एवार्ड फांसना जागोन बड' सिनियर आर्टिस्ट एसोसिएशननि एवार्ड फांसना जागोन बेवहाय फिल्मनि अनगायै गोलाव फिल्मनि अनगायै शर्ट मुभि एन्ड गोदानै मिउजिक भिडिअ एलबामबो लाफादेरनाय जादों शर्ट मुभियाव थांनाय बारनि बायदिनो 50,000 आरो एलबामाव भिडिअ एलबामावबो 50,000 जाय बिथांमोना बे शर्ट मुभियाव कम्पिटिशन एबा बादायलायनायाव बाहागो लानो नागिरदों बिथांमोना 14 नभेम्बरलायनो 4 नभेम्बरनि सानसे आवगाय सेन्ट्रेल कमिटिनो जमा होनो थाखाय आं गंग्लाय खावलायहरनाय जादों आरो जाय बिथांमोना भइस अफ बड'सआव बाहागो लागोन दानिफ्राय थियारि जादो प्रेक्टिस खालामदो जाहाथे कम्पिटिशनाव थांनानै गुलाय गुजाय जाया बेखौ रोजाबहां बैखौ दोनहां बैखौ रोजाबहां बैखौ दोनहां जाया बिनि थाखाय मोजाङै प्रेक्टिस खालामनानै फैदो लोगोसे बाहागो लादो आरो फैसाजों लोगोसे ट्रफिखौबो लाना थांदो तो जाय बिथांमोना शर्ट मुभि कम्पिटिशनाव बाहागो लानो नागिरदों बिथांमोना थाबैनो शुटिंखौ जागायदो एडिटिं खालामदो बेकग्राउन्ड मिउजिक होदो आरो 4 नभेम्बरनि आवगाय सेन्ट्रेल कमिटिनो हरदो तो बिदिब्ला आं गुवाहाटी डिस्ट्रिक्ट बिसानि आफादगिरि हिसाबै गुवाहाटी डिस्ट्रिक्टनि बेन्दोङाव थानाय गासै इन्टेलेक्चुवेल बिथांमोनखौ जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफानो थाखाय गंग्लाय खावलायहरनाय जाबाय आंनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों लोगोसे आङो गाबोन समफोरै जोंनि आरसिखौ फोस्रावनाय जागोन बेनि थाखाय आङो थियारि जाखाबाय आरो जोंहा पेनेल लिस्टआ जाखाबाय तो बिदिब्ला जाय बिथांमोना दासिमबो आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे जाथि बंस बयनोबो शेयार खालामना होदो जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि गोजोन्थों।